हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि केबि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दा नै दिनै फार्स्ट टाइम दिनै मट' ब्लगिं खालामनो सानदों। बहाय थाङो होनबा बङाइगाव फारसे फंबायखौ लाना फैनां बेयाव थांनानै आङो लाना फैनोसै। लोगोफ्रा नायलांबाय दा दिनै फार्स्ट टाइम मट' ब्लगिं खालामगोन आं। लेट्स गो। जाम्पाबा फ्लाइट ट्रेना 110 बेजों लागायलांसै फंबाय। गारिखौ फार्स्ट टाइमाव खुलिजेननांगौनोलै सिगां ओम आफा बिश्वकर्मा ओम। जै आफा बिश्वकर्मा जेबो दाजाथों मोजाङै सहैथों। लोगोफ्रा नायलांबाय था आंनि फार्स्ट टाइम मट' ब्लगिं खालामनायखौ। केमेरा एसे मावदों लोगोफोर, केमेरा मावनायखौ गाज्रि मोनो नाङालै। जै आफा मोजाङै सहैथों। अफाय ए न'निफ्राय ओंखारबाय। माबायदि जायो लोगोफोर दिनै मट' ब्लगिं खालामनाय फार्स्ट टाइमा बङाइगावसिम। नोंथांमोना नायलांबाय था। जोंनि गामि बियो। लासै लासै थांगोन, बांद्राय खरा थाङा। कालुगाव दखान बे कालुगाव दखान बे एसेबाबा गोबावजों दिनै बङाइगाव थांसै। गोबाव जायोमोन बोसोरसेयानो। जों दा मानो होनबा बिमानै दंहैयो नालाय, हाबा जाहैनाय बेहाय थांदों। दाख्लै आलासि फैदों नालाय बिमानै फिसाजो, बेखौनो लायनो थांफिननो नागिरदों फंबायखौ। थांफानो दोनलांदोंमोन नालाय नैबे कालुगाव स्कुल। बे बेक्रानो अयथासार फाग्लासो। लोगोफ्रा गाज्रि दामोन आंनि मट' ब्लगिं फार्स्ट खालामनायखौ। केमेरा मावदों जानो हागौ। कालुगाव फोथार बियो। दिनै फार्स्ट टाइम खालामजेननाय मट' ब्लगिं लोगोफोर, गाज्रि दामोन। भिडिअ होयो। ओरै थिनालि थांबाय, सिम्बोरगाव थांबाय। आं दा थिनालि फारसे दावखोगासिनो दङ। गगाबो मोनदों माथो मोना मोना उन्दुबाय थाफैनानै। आंनाबो खामानियाबो मोनाबासो गयो नालाय, जुजिगासिनो दङ। मुलिसो जानांसिगोन बायदि मोनबाय आं। क्लास 8सिम ना मासिमा दं। ओमफ्राय जोंखोल निहिर एकाडेमि हल्थुगाव गोग्लैबाय। नैबेजों बिसमुरि थांबाय डाइरेक्ट सिदा। नैबे हल्थुगाव ब्रिज दालां थिनालि मोननि सिगां। थिनालि मोनसै। थिनालि बाजारावनो जायो जोङो। सप्तायाव बाजारा मंगलबार, सुक्रुबार जायो।
थिनालियाव आंहा दिनै जि आराम ओंखाम जाखांनानै सानसे उन्दुनो ओंखारलायथारदोंमोन हाबानाय जों मोना नालाय रुबारबावल'सो मोनो। फंबाया दाख्लै बिमानैनि फिसालाखौ दोनलांबायना बेखौनो आंखौ लिंहरलायबायब्रा लांफैदो जाहर आरो बादोंमोन थांनो आरो बे आंखौ फैदो लांफैदो जाहरबाय सानसे ओंखाम जानासो उन्दुनो ओंखारलायथारदोंमोन। थिनालि मोनबायानो गारिखौ नाया माबो नाया बिदियावनो एक्सिडेन्ट जायो। साहाजों हाबबाय कारिगाव, खोलाजों थांबाय टाउन क'क्राझार। जाव थांगोर बङाइगाव। कारिगाव फारसे दावखोगासिनो दं दा। बेखारानो एकदम लुन्दुन लान्दाथार स्कुल खाथिना उपाय गैया। लरेन्स सारनि न'आ बैनो लुगासिनो दं न' गोदान नैबेजों हाबनांगौ लरेन्स सारनि न'आ बबावनो बै सारनियावनो न'आ बेना। डेन्जार बार बुबाय बिनि बारा साया आङो मानो होनबा दा बोथोरा थान्दाना गस्ला गुदुंबो गानबोआखै गस्ला गांसेल' सिङाव। नैबे जाहैबाय खांख्लाबादा मोनसे बाजार कारिगाव थांबानो मोनगोन सिदा खांख्लाबादा मोनसे बाजार। बाजाराबो गिदिर जायोलै मानो होनबा थांलाय फैलाय मेन हाइरड जाबायना। आइडिया मोना जादों माने भिडिअ खालामनाया माने बोरै खालामबा बोरै साइज जागोन मालानि दिनाव माला आइफन बायनो हाबावगोन गोदान। लावरिपारा लावरिखौ नङा खांख्लाबादा औ नैबेयावनो एसे बिदियावनो जानो नागिरो एक्सिडेन्टफ्रा। सिबिबोखौ नुवाखैमोन आं बिदिनो खांख्लाबादा बाजारा मेला दं बाहायबो फिसानो सिबि बेखार दं ना मा बेखौ सिनायखाया नै फाग्लासो।
रावबो सिनाया बेखौ बिदियावनो एक्सिडेन्ट जालाबायनो नागिरो गाखोथ'नानै फर्टिनिफ्रायनो बारा साया आङो गारिखौ सहैनांगौबा सहैखायो हास्थायबाबो बांद्राय गारि सालायनो हांखुर जानो नाङा आरोखि ना लोगोफोर लिमिटनि सालाय लिमिटनि थां लिमिटनि फै गाव गावनो सेफटि सालायबा गाव गावनो सेफटि मोजां थायो जिउआव एकदमबारे मुलिसो जानांसिगोन बायदि मोनबाय आं गुजुनायानो स्कुल दंना बाहाय ओंखायनो बिदियाव स्पिकार होनांगौ जायो बायद' उपाय गैया ओरै साइडजोंसो लानांसिगोन आंना गारिया हेभि नङा नालाय दाम खमनि हालखासो खरा सालायबानो फिथिंलाबायनो नागिरो बिरलाबायग्रासो आरो गारिया खेल लाना सालायाबा हालखाना गारिया प्लेटेना 110 निउ आंगुरि मोनबाय गाइसमोन कारिगाव मोनबायानो नै थारें मोनबाय सारियालि नै बिदियावनो गिनांगौ जायो टार्निंफ्राव गारि स्पिड सालायबा गोजौआव दैफोर नायथ' नुबायना कारिगाव बेनो गारि जाफैयोलै दाउ होसिगोन आङो सानजाजों एकदम सानजा दावखोबाथाय दा बादि फुङाव दावखोबा सानानो दादा नांजोबखायो बारल'यो माथो डेन्जारनो आग्लानि गारि फैयो गारि थाव सोखालांसै उफाय गैया प्लेटेना 110 1 लिटारजोंनो 70 किल'मिटार खारनो हायो बेलाय जोंनि न'निफ्राय माबाल'सो 24 किल'मिटारल'सो बङाइगावनि नोगोद मोजां बे प्लेटेना 110 लोगोफोर लानोबा ला बिदि गारिखौ साबधान हाइरडआव गारि सालायनांगौआबो दै खरा सालायबोयोना गाइसमोन साम्फा ब्रिज बियो हनै बाला अन्थाइ बोखांदों बाला मोनो बाहाय बाला बोखाङो ओमफ्राय
45 बारा सायाखै गाइसमोन 45 बारा साया होननानै बुंखानाय केमेरा माबायदि नुखो मिथिला आङो लोगोफोर प्र'फोर नुदोंना क्लियार नुदों दा चेक खालामबासो नुसिगोन जिखुनु जाया भिडिअ'ल' खालामनानै दोनथ'ग्रोबाय लोगोफोर गाज्रि दामोन आंनि फार्स्ट मट' ब्लगिं खालामनो जेननायखौ उफाय गैयाना दिनै फार्स्ट खालामजेननायखौ गाज्रि दामोन लोगोफोर आयौ ओरैबो लामा हरबावसिगोन माने ओरै फिसामोन नालाय लामाया ओंखायनो फुवारबाय आरोखि ना प्रब्लेम जायो फुवारबाय लामा नैबो बिफां गिदिर दंमोन फाख्रि बिफां गैला हाफायबाय नै बिदिनो थांबासो मोनहैयो बे जाग्राखौ सालायजाया सालायनायालाय एसे आवगायनोसै र' जाव लासै लासै थांगोरजोब नोंसोरो थांगोरजोब काजलगाव बाजार नालाय नै दिनै गारिसो गारि फाग्लासो ब्रिजनि गाहायाव गारिखि गारिखौनो पार्किं खालामो दालिगाव मोनसेलाय नै गाइसमोन दालिगाव काजलगाव बारबाय दालिगाव मोनसेलाय नै जायो जिउआव नै दालिगाव मोनबाय होनबा हाबफैजोबखायो आंलासो आं बेसेंसो थांगोन गोजौजों मानखोगोन आङो नैबाव बाइक सेकेन्ड नांगौबा नै मा नांगौ लांफै स्कुटि बाइक दाम खमनि मोनो दालिगाव ब्रिज नै गेस कम्पानि माबाया बेनिफ्रायनो साप्लाय जायो बेनिफ्राय लांजोबो गेस सिलिन्डारखौ दालिगाव ब्रिज बे दालिगाव दा नैबेजों हाबलाङो गेस गारिया बेनिफ्राय ओरै साप्लाय जा फारि फाग्ला बेजों लामा बानायबाय मोजां जाबायथ' गुवार ओंखायसो लामा बानायगासिनो दङ नै गाइसमोन ओरैबो आं ब्रिजसिम फैनाया मोजां जामारदों थिगनो नङाब्ला गाहायजों फैयोब्ला आं जाम्बासो जागौमोन होमबानो
ब्रिज बानायसिगोन जों ब्रिज ब्रिज बानायसिगोन ब्रिज गारि फैयोना फैयाखै गारि फ्रेश ना हाखर एबार अरसिनसिगोन लामाया गोजौ हाजोबनाय गोजौ गारनाय जों हाया सेसलै हाद्रिया सेस मिनिखोरो माखौ मिनियो देंना आंनाथ' नैबेजों हाबनांगौमोनलै ओइजों गिदिंनांला आङो माबाजों बेंटल गेटजों थांलां नैबेजोंनो हाबनोसै आङो जाय गैया बेजों हाबनोसै ओरै गिदिंलांबा गोजानसो जायो जारु खावलायाव खुदुमनो सानब्लाबो खुदुमहोआ थारैनो बेजों हाग्रामानि माबाबो मोनहैबाय बेजों बांद्राय आइडिया जाथ'वाखै केमेराया खेबनाया लामा बोरै जाखो नालाय रास्ता किधर है रास्ता बेजों हाबबाय आनैमोना ससे थांबा मोनबाय बेजों लामाया मोजां जाबायथ' गैया टेनसन गैला लामाया ओमफ्राय फाय आवगोल सिगाङावथ' माबासिमोन लामायानो एकदमबारे हाखर अन्थाइ होलाबायनायसोमोन सिसि ब्लक जाबायथ' मोजां जाबाय बरिया गामि एरियायाव बिदिनो जानांगौ
लामाफ्राबो बिदि जाबासो मोजां जायो डेभेलप जायो थांलाय फैलायनि थाखाय बे लामाया डाइरेक्ट माबाजों हाग्रामा ब्रिजजों मोनहैबाय हाग्रामा ब्रिज डाइरेक्ट थबस्र'बासो बे हाग्रामा ब्रिज बिदियावनो गिनांगौ जायो गार बारबोयो गरगद लामाफ्रानो मा होननो बांद्राय गोजान गैला नै मोनसेयानो मथा मथि 15-20 मिनिट लागां मोनबाय